खुलुमबाय। दिनैनि रादाबखौ फरायगोनां सोदोमसा बसुमतारी। बाख्नायजाथाव मोनसे खामानि। बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीया DID लिटिल मास्टार TV श'आव गावनि रोंगौथिजों मुंदांखा जाबोनो हमनाय टप 10 आव मासि आवग्रिनो हानाय बर'नि फिसा नबजित नार्जारीनो 50,000 रां मदद हरदों। बेजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनिसिम नबजित नार्जारीनो भट होनानै देरहासार खालामनो बिथाङा खावलायदों। एयार इन्डिया उरां जाहाजनि A320 निअ नाम्बारनि गंसे उरां जाहाजआ मुम्बाइनि बिरखं गाथोनाव हरखाबै बाख्लायनो गोनां जादों। मख'नाय बायदिब्ला बिरफुबाय थानाय समावनो उरां जाहाजनि गंसे इन्जिनआ बन्द जानानै होयो, जाउनाव मुम्बाइनि बिरखं गाथोनाव हरखाब बाख्लायनो गोनां जायो। इउरप, US, कानाडा आरो अस्ट्रेलियायाव गिख्रंथाव मोनसे मांकीपक्स मुंनि मोनसे बेरामा साग्लोबनो हमदों। मख'नाय बायदिब्ला बे बेरामा गेजेर आफ्रिका आरो सोनाब आफ्रिकायाव जागायजेन्दोंमोन। कंग्रेसनि गाहाय आफादगिरि राहुल गान्धी बिथाङा आसामाव जाबाय थानाय दैबानानि सायाव टुइटारनि जोहै कंग्रेसनि दैदेनगिरिफोरखौ खौरां लानो फोरमायहरदों। जिअ' कम्पानिया सानब्रैनि थाखाय आनलिमिटेड कल्स 1.5 GB डेटा आरो 100 SMS सानफ्रोमबोनि थाखाय फोसावना होदों। मख'नाय बायदिब्ला आथिखालाव सोलिबाय थानाय दैबानाजों जुजिनांनाय आसाम हादोरनि दिमा हासाव, सानजा कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं, हजाइ आरो काछार जिल्लाफोराव बे अफारखौ होनो मैया 19/5/2022 अक्ट'खालि फोसावना होदों। आथिखालाव सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टारआव बाहागो लानानै टप 10 आव मासि आवग्रिनो हानाय नबजित नार्जारीया 91591524 जानबुं नाम्बाराव मिस कल हरनानै भट होनो खावलायहरदों। मख'नो गोनांदि भटखौ सुनिबार आरो रबिबार खालि मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगासिम हरनो हागोन होननानै फोसावदों। बिथांनि देरहानो हानाया नोंथांनि आखायावनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।